फाइनाय 30 सेप्टेम्बर सालमारिनि सिमी 2 अक्टोबर सालमारि जरा महाराजा बीर बिक्रम मानिक स्क्वायाराव कायसा बानिक संसाजाना थाङै दङ अ बानिकनि बिसुंथि हाति कतालबो फियक जाकनाय हास्टेनि लुकुरक जतनो फाइ मानजाक फाइनानि बागै कय जाका अ बानियाव फालनक आचुग्रिना हिमके 25 सेप्टेम्बर सालमारिनि सिमी स्टल बुकिं खलाई माननाय अ बानिकनो टिदुलायंखा बायथांनि साल फाउन्डेसन अ मथानि अजामा डॉक्टर विश्वजित देबबर्मा मथानि बखाक्ति हास्टेनि जत लुकुरकनो फाइ बानिकनो नायथथखि मोजांग्रिनानि बागै तै तंथक फाइनानि बागै कबक जाखा हामबाय खुलुमगा बेलायकेना हामबाय सिनि बेपुटा कबुनायनो दिनै सिनि महाराजा बीर बिक्रम मानिक स्क्वायाराव फाइ सफल खालामदोंमोन बागै बे जों दिनै नरबाय कफे थाइनै सारानै बे आवायमुं खायनो होननाय रिंमाने सिनियर महाराजा बीर बिक्रम मानिक स्क्वायाराव फाइनाय 2 अक्टोबर निसिमी जों मेला सेंनाय 31 अक्टोबर जरा जों सिनियर कन्टिन्यू जों मेला फाइनाय ओमफ्राय आबुनि बिसिं जे दुर्गा फुजा दङ असा मदायबर कायजाकनाय ओमफ्राय फार्स्टे गोनाङै लुकुरंनो आं कयो अ मेलाव जतनो फाइमानजाक फाइनो बागै तामुके सिनि मिशन विजन ते थीम अ सिनि महाराजा बीर बिक्रम मानिक स्क्वायरनि वानसुक मुगालादा ते अ बाजार जों इंटरनेशनल ग्लोबली कैसा कम्पिटिशन थांनाय इन फ्यूचर एके आबुनि स्टैंडार्डनो जों मेंटेन खायो सिनि अ मार्केट तुरुक आगुय दङ दिनै सिनर टोटली टेम्पोरारी स्ट्राक्चर हाईवे किने टेम्पोरारी स्ट्राक्चर खायसे मोर देन 180 शॉप स्ट्रीट वेंडर जों आसुखा ओमफ्राय सिनर 3टा कमिटी दङ महाराजा बीर बिक्रम मानिक स्क्वायर मार्केट कमिटी ते बायथानि साल हिल काउंसिल ऑटो सिंडिकेट ते महाराजा बीर बिक्रम मानिक स्क्वायर ऑटो सिंडिकेट कमिटी जों जॉइंटली जोंर 3टा कमिटी आसुगै जों ताकलाय अ मेलानो हस्ट खालाय दङ बे अ मेला खुब आं खाख्लायो बरक बांनाय बरक गोबांमा अरनि गिदिंनाय तामनिहिनाय अब लामा अमथाय यां धर्मनगर आसामा गटलारु सिमना ओमफ्राय वाई 4टा डिस्ट्रिक्ट नि लामा खालाय दङ ओमफ्राय जों फ्यूचाराव महाराजा बीर बिक्रम मानिकनि 300 मीटर कुसुब अब आं साइमिया वालनि टॉलेस्ट स्टेज दङ अब 300 मीटर कुसुब जों आबनि डिजाइन दं बेबाकनो स्काल्पचार डिजाइन दं खालाय दङ 1-2 बोसोरनि बिसिनो कमप्लीशन देनाय पुइला फाइबार कास्टिंग खालायनाय ओमफ्राय आफ्टर 2028 नि उलो जों आबनो ब्रोंज नि कास्टिंग खायनानै वानसुकजा ओमफ्राय दाबो ओमफ्राय जों फाइबार कास्टिंग गायसा मोजां द्रुप स्टेचुरनाय ओमफ्राय जेटा 300 मीटर कुसुकनाय आबनि डिजाइन स्ट्राक्चर हिंगाबो पूरा ब्रोंज नि कास्टिंग नाय हिंगाबो बेलाय कॉस्टली ओमफ्राय खालबसुराव मेला जोंजानाय मेला जों 2 तारिखनिसिम 31 अक्टोबर जरा means 29 फाइनाय ते फालनाय रंनो तामखौ जानामसो फाइनाय रंनो आं फाल फाइनाय बायनाय खायनाय रंनो बायनाय खायफायना जत तिब्रासा फार्स्टनि जत तिब्रासा रंनो बायनाय खायनाय रं जों जागारनाय रंनो बिद दिनाय रंनो फाइनालखौ बे कायसा कमिटिनि सब्सक्रिप्शन रंनो जोंरो टेम्पोरारी स्ट्राक्चर नक टांगरनाय गा नक निकिसा मिसा सब्सक्रिप्शन रं मारनाय फाइदि ते जारा जे बरक लुकुरक नरक मार्केट फाइनाय बाजार खायफायनाय मेला नायफायनाय फाइदि जोंर बेबाक सेफ्टी सिक्योरिटी मैटर न नायसिगै जोंखौ नाय ओमफ्राय हर 9टा जरासो अर मेला तननाय फुंनिसिम स्टार्ट थायगे फुं 9टा तो हर 9टा 12 आवर्स जोंर जत सेफ्टी सिक्योरिटी जत दंनाय फायर ब्रिगेड एम्बुलेंस मेडिकल फैसिलिटी बेबांनो जों तननाय निथिनिमो आं डॉक्टर विश्वजित देबबर्मा फाउंडर बायथांनि साल फाउंडेशन about establishing her 2005
ओंखाय सिनि वान सुक मु अबनो त्रिपुरा सरकता सिजा सिदि बुसा सिदि जों लामा किटिंगै जों बानिया खायना नांनाय चमुनि जों बुपरा रग जों कैप्चार मा खायनाय सिनि बखरग मा तन्नाय जों इन फ्यूचर सिन बुसा बुति रंनो जों लामा सनाम मा खालांनाय आबन बागै नर बखारागै जत हाईवे तंगमानि जत त्रिपुरा सरक गाना गुनि तंनाय हाईवे बकिसा हासाल साम्पा तंनाय रग जत बरक त्रिपुरा सरक न कयो नर हाईवे अंखनान बागै आरो साबनि जागा आबो नाय आबो मुंसांला नरक फाइदि जों फाइट खायनाय नरनि बागै जों फाइट खायनाय आरो कमिटि खलाय आरो तिखलायनो नाय दङ मार्केट ते राजगान्धी तिखलायनो नाय दङ गमखा पदबिलनि सिमी आगो नेमुरा जरा पूरा त्रिपुरा सवाय के आंगर बाजार एस्टाब्लिश खाय दङ एके नरक जत न कयो अ बाजार फाइदि सपोर्ट खायदि जों बाक्सा हिमदि जों बाक्सा फाइट खायदि आसंनो हामबा